खुलुमबाय लोगोफोर, गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर, आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे जेब्लानो आङो भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोननाव थाबैनो मोनहैयो। ओमफ्राय लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जागोन जोंनाथ' बाबा धोनतेरासनि फुजाया बारा गोबाव सम गैला। बे बाबा धोनतेरासनि फुजाया बे 2025 मायथाइयाव मा अक्ट'आव जानानै मा अक्ट'आवहाय जोबहैगोन एबा मा समायनिफ्राय जानानै मा समायावहाय जोबहैगोन, आं बेखौ नोंथांमोननो एसेब्लाबो शेयार खालामनानै होसै। नोंथांमोना जायफोर इन्ट्रेस्टेड, भिडिअखौ नायलांनो हागोन लोगोफोर। ओमफ्रायथ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' जायफोर बिथांमोना हिन्दु धर्म एबा ब्रह्म धर्मनि मानसिफोर, बिथांमोनाथ' एसेब्लाबो मिथिखागौ जानांगौ। जोंना बाबा धोनतेरास एबा जायखौ जों धोनमन्त्रि होननानै बुङो, बिथांखौ जोङो जोंनि थांना थानाय जिउआव एबा जोंनि न'खर संसार दानाय समाव बिथांखौ फुजियोब्ला जोंनि जिउआव माबायदि मुलाम्फा जायो एबा जोंनि साननाय हनायफ्रा माबायदि थांखिसिम सौहैयो, बेखौ नोंथांमोनाथ' एसेब्लाबो मिथिखागौ लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जोंनाथ' गोदोनि सास्त्र बिजाबफ्राव फोरमायनाय दङ जे जेब्लानाखि धोनतेरास फुजाया जायो, अब्लानिफ्रायनो बिमा खालिनि फुजा एबा जायखौ जों कालि फुजा होननानै बुङो आरो जायखौ जोङो दिपाबलि फुजा होननानैबो बुंनाय जायो, बे दिपाबलि एबा कालि फुजाया जागायजेनो होननानैबो फोथायनाय जायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय सास्त्रआव फोरमायनाय बायदिब्ला, जायफोर बिथांमोना बे धोनतेरास फुजा एबा धोनमन्त्रि फुजायावहाय धातु एबा सना रुफा बायो, बिथांमोननि जिउआव गोबां रोखोमनि गोजोननाय एबा जिउआव मावनो लानाय थांखिफोरा जाफुंसारो होननानैबो सास्त्र बिजाबफोराव फोरमायनाय दं आरो लोगोफोर। ओमफ्राय जायफोर बिथांमोना धोनतेरास फुजा एबा धोनतेरासनि बादै आं मिथिया, आं बिथांमोननो एसेब्लाबो फोरमायनानै होनोसै लोगोफोर। धोनतेरास फुजाया जेब्लानाखि धोनमन्त्रि, जायखौ जों बाबा धोनमन्त्रि होननानै बुङो, बिथाङा जेब्लानाखि सागर एबा दै सिंनिफ्राय धोन सम्फथि एबा रांखावरिफोर लानानै बे प्रिथिबियाव एबा बे बुहुमाव जोनोम लाजेनदोंमोन, बे समनिफ्रायनो धोनतेरासनि फुजाखौ कार्तिक मासाव होनाय जाजेनदोंमोन होननानै सास्त्र बिजाबफोराव फोरमायदों लोगोफोर। ओमफ्राय देग्लायनि बे धोनतेरास फुजा एबा जायखौ जों धोनमन्त्रि होननानै बुङो, बे धोनतेरासनि फुजायाहाय 18 अक्ट'बरनि सुनिबारनि 2025 मायथाइयाव जागोन लोगोफोर। ओमफ्राय फुजानि समा जागोन सानजौफुनि 12 रिंगा 18 मिनिट, 18 अक्ट'बराव जागायजेननानै अखानायै 19 अक्ट'बरनि सानजौफुनि 1 रिंगा 51 मिनिटआवहाय जोबहैगोन लोगोफोर। जायफोर बिथांमोना मिथिया, मिथिनानै लाबानो जाहैबाय। ओमफ्राय बे धोनतेरास फुजा, जायखौ जों धोनमन्त्रि होननानै बुङो, बे धोनतेरास फुजानि समावहाय बिमा लक्ष्मि, बाबा गणेश आरो बाबा कुबेरखौ फुजिफायोब्ला जोंनि जिउआव गोबां थांखि एबा मिजिंफोरा जाफुंसारो होननानैबो फोरमायनानै होदों लोगोफोर सास्त्र बिजाबफोराव। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना जायफोर बिथांमोना बाबा धोनतेरासखौ फुजा होयो, बिथांमोना जेब्ला 18 अक्ट'बर सफैयो अब्ला फुजाखौ होबानो जाहैबाय। आरो जायफोर बिथांमोना मिथिया, एसेब्लाबो बे बाबा धोनतेरासनि फुजानि बादै एसेब्लाबो गियानखौ मोनबाय जानांगौ। ओमफ्राय लोगोफोर, बेनोसै दिनैनि भिडिअआ। जायफोर बिथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों, भिडिअखौ लाइक खालामना होदो आरो जायफोर बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। बेनोसै दिनैनि भिडिअनि आपडेटआ।